BTSनि देहा खोन्दोखौ जौगाहोनाय आरो नार्सिं सोलोंथाइखौ गोख्रों खालामनायनि थांखिजों BTC सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि। कक्राझारनि हाब्रुबारियाव थानाय हेलेना गाइडे बसुमतारी GNM नार्सिं स्कुल कक्राझाराव नार्सिं हस्टेल लुफुंनायनि थाखाय अन्थाइखाम्फा गायसनदों BTSनि EM देरहासार बसुमतारीआ। 2025-26 रांखान्थि बोसोरनि इन्फ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट प्रजेक्टनि गेजेरजों लुफुंनो गोनां बे नार्सिं हस्टेल लुफुंनायनि अन्थाइखाम्फाखौ दिनै BTSनि सावस्रि बिफाननि EM देरहासार बसुमतारीआ बेखेवनानै होयो। दिनैनि बे हाबाफारियाव BTSनि MCLA दनेश्वर गयारी, आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, BTC सावस्रि बिफाननि डाइरेक्टर आरो सावस्रि बिफाननि गोबां मावफारियाफोर लोगोसे गाइडे आरो हेलेना बसुमतारी GNM नार्सिं स्कुलनि फोरोंगिरि आरो सोलोंसाफ्राबो बाहागो लायो। हेलेना आरो गाइडे जिथु जोंनि GNM नार्सिं स्कुल बे स्कुलाव हिन्जावसाफोर थाग्रा जिथु हस्टेल बे हस्टेलखौ दिनै आधार सिला खालामनाय जादों बा गायसनजेननाय जाबाय। 3+2 मोनसे हस्टेल बिल्डिं बे हस्टेल बिल्डिंखौ मावनो थाखाय जोङो दिनै आखायाव लाबाय। दा बे खुब गोनांथारमोन जोंनियाव गासैबो स्टुडेन्टफोरखौ जोङो हस्टेल फेसिलिटि होनो हाजोबाखैमोन। दा जोङो फेसिलिटि होनो थाखाय बे हाबाफारिखौ जों आखायाव लानाय जादों। बेसेबां बाजेटजों लुफुंनायनि टारगेट? बेयो 3 crore 3 crore बाजेट 3 crore जोङो बे न'खौ लुफुंनो थाखाय जोङो थिरां खालामनाय जादों। टारगेटआ बेसेबां बोसोर? टारगेटआथ' माने 6 month 6 मासनि गेजेरावनो 6 मासनि गेजेरावनो 60 माने बिसिना बेडेड बे हस्टेलखौ जोङो बानायफुंगोन आरो। जितु BTCआव थानाय बेयो माबायदि सोलायनो हाथाव? जोंनियाव मेडिकेल कलेज दङ, ओमफ्राय जोंना डिस्ट्रिक्ट रेफारेल जिथु हस्पिटाल बे हस्पिटालाव गोबां नार्सनिबो दरखार जायो। दा जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै BTC हिसाबै ANM नार्सिं स्कुलबो दङ, GNM नार्सिं स्कुलबो जोंहा दङ आरो BSc नार्सिं कलेज जोंहा अलरेडि दङ। बे मोनथामबो स्कुल आरो कलेजनि फरायसाफोरखौ जोङो जोंनि मेडिकेल कलेजाव जोङो खामानि मावनो बा ट्रेनिं होनो थाखाय जोंहा खुब सुबिदा दङ आरो डिस्ट्रिक्ट रेफारेल जिथु हस्पिटाल बे हस्पिटालावनो नांथाबनानै थानाय ANM स्कुलबो थाबाय आरो खाथियाव GNM स्कुलनि फरायसाफोरखौ जोङो मोजाङै ट्रेनिं होनो थाखाय जोंहा सुबिदा दं हिसाबै जोङो बेवहाय जोंनि बेवहाय फरायनाय माने नार्स फरायनाय गथ'फ्रा एसे मोजाङै फेसिलिटि मोननो हायो। दा बे हिसाबै जोङो फरायसा हिसाबै नार्स कर्स हिसाबै कर्सआव फरायनाय स्टुडेन्ट हिसाबै जि फेसिलिटि मोननांगौ बे फेसिलिटिखौ होनो थाखाय जोङो BTC गभर्नमेन्ट हिसाबै बेखौ सिद्धान्त लानानै खामानिखौ मावनाय जादों। BTCखौ जौगाहोनो थाखाय दानि BTC सरकारा माबायदि? दा जोङो जोंनि जिथुनाखि इनफ्रास्ट्राक्चार बेखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंहा गोबां माने डक्टर्सफोरनि प्रयजन दङ। दा BTC हिसाबै गासैबो हेल्थ सेक्टरखौ नायनांगौब्ला खमैनो जोंनो 400 डक्टर्सनि प्रयजन दं। 400 डक्टर्स। दा बे 400 जन डक्टरनि गेजेराव जोंनि आखायाव मात्र दा माने 160सोल' डक्टर दङ। दा हिसाबै जोंनाव प्रथम लेकिंआनो जाहैबाय डक्टर्सनि अभाब। दा बे डक्टर्सफोरखौ
जोङो माब्रैहाय मोनफुंनो हायो बिनि थाखाय जोङो स्टेट गभर्नमेन्टजों सावरायबाय थादों आरो जोङो निस्सय नांगौ रोखोमनि डक्टर्सफोर मोनोब्ला आरो नार्सफोर मोनोब्ला जोङो जोंनि जिथुनाखि हेल्थ सेक्टर जिथुनाखि सार्भिस हेल्थ सार्भिस साइस्थ'नि थाखाय खामानि मावनांगौ देहानि थाखाय खामानि मावनांगौ दङ बेखौ जोङो मावफुंनो हागोन आरो जोंनि बिटिसिआ जाहैबाय मेलेरिया फ्रन एरिया माने आसामाव माने बयनिख्रुइबो माने मेलेरिया गिनांगौ होनोब्ला जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो बे जोंनि जिथुनाखि इन्ड' भुटान जिथुनाखि जोंनि हाग्रा एरिया बे हाग्रा एरियायाव बांसिन मेलेरियाया आक्रमन खालामो दा बे हिसाबै जोङो मेलेरियाखौ जोङो माबोरै होबथानो हागोन बेनि थाखाय जोङो फुरा वार फुटिङाव जोङो खामानि मावदों आरो जोङो बिटिसि गभर्नमेन्टआव जोङो गभर्नमेन्ट दानाय लोगो लोगो जोङो बेफोर एरियाफ्राव जाहाथे मेलेरिया सोमजिनो हाया बेनि थाखाय जोङो स्प्रेनि खामानि मावदों आरो फुल टिम जोंनि जिथुनाखि मेलेरिया टिम बे टिमखौ एक्टिभ खालामनाय जादों जार फलाव दानि मेलेरियानि जिथु सेम्पटम बे सेम्पटमखौ जोङो नुनो मोनाखै खुब खम एकदम माइनर ओरैनो एसेल' जोङो मेलेरिया सेम्पटमखौ जों नुदों आरो खुब बिदि माने स्ट्रं मेलेरियानि सेम्पटमखौ जों दा नुनो मोनथ'वाखै आरोखि दा बिनिफ्राय जोंहा टिबि माबा माने टिबिआबो जोंनाव बिराद जायो टिबिनि संख्या बिराद दा बेखौबो जोङो माब्रैहाय जोङो फोजोबनो हायो बिनि थाखायबो जों खामानि मावदों आरो केन्सार पेसेन्टआबो जथेस्थ' दं दा बे केन्सार पेसेन्टफोरखौ जोङो माब्रै बेटार ट्रिटमेन्ट होनो हायो जोङो माब्रैहाय जोङो जोंनि क'क्राझाराव थानाय जिथुनाखि केन्सार टाटानि जिथु केन्सार हस्पिटाल बे हस्पिटालाव एसे मोजां बेबस्थानि गेजेरजों जोङो माब्रैहाय जोङो केन्सार पेसेन्टफोरखौ जोङो ट्रिटमेन्ट खालामनो हायो आरो जायगा उदालगुरि आरो बाक्साफ्रावबो बिदि केन्सार ट्रिटमेन्ट खालामनो हानाय जोङो माब्रैबा फेसिलिटि खालामनो हायो बेनि थाखाय जोङो रायलायबाय थादों आरो बिनि बेबस्थाखौ जों खालामबाय थादों आसा खालामदों जोंनि जिथुनाखि केन्सार पेसेन्ट आरो टिबि पेसेन्ट बै पेसेन्टनि जिथु संख्या बे संख्याखौ जोङो फ्राय जों खमायनो हागोन होननानै आं सानदों आरोखि आरो नेसनेल लेभेलनि जिथु हेल्थ स्टेन्डार्ड जोंनि मेडिकेल सार्भिसनि जिथु स्टेन्डार्ड बे स्टेन्डार्डखौ एसे गोजौआव लांनो थाखाय जोङो फिसा फिसौ खुथिनाथि एकदम गासिबो समयसाखौनो समयसा होननानै जोङो साननानै लादों जेनेबा जोंनि जिथुनाखि बै डिसप'जाल जिथु मेटेरियेल्सफोर बेफोरखौ जोङो माब्रैहाय मोनसे जायगायाव लांनानै बेखौ रिसाइकेल खालामनो हायो जोङो माब्रै जोङो बेफोरखौ मोनसे जायगायाव फोजोबनायनि खामानिखौ जों मावनो हायो बेनि थाखाय जोङो सिन्था खालामदों